नोंथांमोननि मिडियानिसिम गिबि गिबियाव आङो गोजोननाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिबाय। लोगोसे साफ्रोमबो रायजो राजानिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिबाय। दिनैहाय आङो बुंनांगोन जोबोद गोजोननाय मोनदों। गोजोननाया बेनो, गोबां बोसोरनि उनावहाय आङो गुबुन गुबुन हाबाफारि मावबोनानै नैबे जोंनि बानुगाव गामियाव मानगोनां दा 9 नं दतमा समस्तियाव जायनो केन्डिडेट महरै फोसावजादों मानिजाथाव रबिराम नार्जारि सार, बिथाङा जोंनि नैबे समस्तियावहाय बेसेबांबा बोसोर बिथाङाबो नैबेयावहाय बाहागो लानो मोनाखैमोन। किन्तु बिथाङा दिनैहाय जोंनि 9 नं दतमा समस्ति गोदानै दाफामनाय बेवहाय बिजाथि जाफैबाय। बिनि थाखाय जोंबो गामिनि आरो खाथि खाला ओनसोलनि सुबुंफोरा बिथांजों लोगोसे मदद होनो मोननानै जोबोद गोजोन मोनदों। बेनिखायनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि राजखान्थि हान्जायाव दंमोनब्लाबो जोङो जिहेथु जोंनिनो मानगोनां जोंनिनो आंगो गामिनि मानिजाथाव रबिराम नार्जारि सार, जायखौहाय सारा आसामाव एबा जोंनि बर'फोरनि गेजेराव बै समनि मैखोम दैदेनगिरि आरो आथिखालावबो बिथाङा मैखोम हाबा मावग्रा, जाय बिथांखौ मोननानै जों जोबोर गोजोनदों। बिनि थाखायनो जोंनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आरो आंबो दिनै बिपि हान्जायावहाय जयेन जादों। जयेन जानायनि गुबै खारना बेनो, माननीय गेदेर रबिराम साराहाय जोंनि नैबे 9 नं दतमा समस्तियाव बिथाङा केन्डिडेट मोनदों आरो जोंबो बानुगाव गामिया बे 9 नं दतमानि सिङावहाय गिबियै हाबदों आरो जों बिथांनो भट होनो मोनगोन। जायनि थाखाय ओनसोलखौ लानानै, गामिखौ लानानै फारफ्रोम बिथिङाव जौगानाय हाबाफारि, फारफ्रोमबो बिथिङावनो मोजाङै जोङो बिथांखौ मदद होयोब्लासो बिथाङाबो जोंनो अनसायनाय आरो हाबाफारिखौ मावफुंगोन। बेखौ नोजोर बोनानै जोङो बिथांजों दिनैहाय जयेन जादों। नोंथांजों लोगोसे बेवहाय बुंनो थाङोब्ला जोंनि बानुगाव गामिनिफ्राय फ्राय 30 न'खरसोआ बेवहाय दिनै जयेन जादों आरो खाथि खाला ओनसोलफोरनिफ्राय बुंनो थाङोब्ला बेवहाय 50 सासो बेवहाय आरो जयेन जाबावदों। जों गोबाङानो जयेन जानांगौमोन, नाथाय मैया बालुगमारियावबो मोनसे जयनिं जादों। बेवहाय जोंनि गामिनि गोबांथारा बै जायगायाव बाहागो लाहैदों आरो बिनि अनगायैबो खाथि खाला ओनसोलनि गोबांथार सारखौहाय मोजां मोनग्रा बिथांमोनहाबो बै जायगायाव जयेन जादों। जायनि थाखाय दिनै जाखिनि जयेन जादों बियो गोबांथार नङाब्लाबो फ्राय बुंनो थाङोब्ला गासै फेमिलिफोरखौ हमनानै बुंनो थाङोब्ला 100नि बारायानो जादों होननानै जों बुंनो हायो।